बयनिसिमबो गोजोन हामलायनाय जासिहरबाय खुलुमबाय बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव दासिमनि मोननैसो खौरां लाना फैदों नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो बैसो जायैयावनो होनाय हाबानि मुङाव नोगोद 82,000 रां घुस लादोंमोन असि आब्दुल बारेगा भिडिअ भाइरेल जानाय उनावनो रिजार्भ क्लज खालामजाबाय नलबारि जिल्ला बरखेत्रीनि सियालमारि थानानि असिया बैसो जायैयावनो हाबा खुंफुंनो नागिरनाय गंनै नखरनिफ्राय घुस लादोंमोन असि आब्दुल बारेगा बे जाथाया भिडिअनि गेजेरजों सोराङाव फैनाय उनावनो नलबारिनि पुलिस एसपि प्रबिन्द्र कुमार नाथआ रां जाख्लग्रा दायनिगिरि पुलिसनि हेंथायै साजा होनायनि मुङाव रिजार्भ क्लज खालामो मोनथिनो मोननाय बायदिब्ला साननैसो सिगां सियालमारि थानानि बेन्दोङाव थानाय बरबालासराव उन्दै बैसोआवनो खुंनाय हाबानि खौरां मोनदोंमोन सियालमारि थानानि असि आब्दुल बारेगा बेनि उनावनो बियो मिर हुसेन आरो किताब आली मुंनि सानै दालालखौ लोगोआव लाफानानै पुलिस हानजाजों लोगोसे हाबाथिलिसिम सहैयो आब्दुल बारेगा हाबाखौ बन्द खालामनो बिथोन होनानै गंनै नखरनिबो सानैसो सुबुंखौ थानासिम लाङो आरो हरसे थानायावनो फज'नानै दोनो उनाव फुङाव दालाल मिर हुसेन आरो किताब आलीजों असि आब्दुल बारेगा 1 लाख रांनि घुस नागिरनानै बिसोरखौ हगारना होगोन होननानै बुङो गंनै नखरा रायलायना बिसोरनो 82,000 रां होनो थाखायबो मानिनानै लायो नाथाय बे जाथायनि साननैसो उनावनो असिया घुस लाबाय थानायनि भिडिअ ससियेल मिडियायाव भाइरेल जायो भिडिअ भाइरेल जानाय उनावनो नलबारि पुलिस एसपिआ जाख्लग्रा असिखौ रिजार्भ क्लज खालामो ओरैहाय असिजों लोगोसे पुलिस थानायाव दालाल खालामनाय कुहिमारि गामिनि मिर हुसेन आरो किताब आलीनि हेंथायैबो गसर थिसननाय जादों होननानै मोनथिना मोननाय जादों गासै हादरजों लोगोसे आसामावबो कालि पुजा आरो दिवालीखौ लाना रंजा बाजा सोमजिनायनि गेजेरावनो आसामजों लोगोसे गासै सा सानजा भारतावनो गोबां अखा हानायनि खौरां फोसावदों बोथोर बिगियान बिफाना फोरमायनाय बायदिब्ला बंगब लैथोआव सोमजिनाय निम्नचापनि थाखाय फैगौ सानब्रैयाव आसाम अरुणाचल प्रदेश मेघालया मणिपुर मिजोराम आरो त्रिपुरानि दाब दाब जायगाफोराव गोबां अखा हानायनि चान्स दङ डेंगुजों भुगिनांदों मुंदांखा फावखुंगुर सलमान खाना देहानि हालोदा मोजां नङैनिफ्रायनो दिवालीनि मोनसेबो हाबाफारियाव बाहागो लानायखौ नुनो मोनाखै भाईजानखौ थांनाय साननैसो साननिफ्रायनो बिग बसनि प्रग्रामावबो नुनो मोनाखै सलमान खानखौ शुक्रबार बिग बसनि स्टेजआव सलमान खाननि जायगायाव करण जहारखौ नुनाय उनावनो गासैनिबो गोसोआव सानखांनाय फैयो मा जादों भाईजाननि होननानै सलमान खाननाव थारैनो डेंगु जादोंना जायाखै बेनि सोमोन्दै दासिमबो मोजाङै मोनथिनो हायाखैब्लाबो सलमान खाना न'आवनो हाबसोनानै दं होनना मोनथिना मोन्दों देहायारि लोरबांथिनि थाखायनो शुटिंनिफ्रायबो जानगाराव दङ होननानै मोनथिना मोन्दों ओरैहाय फैगौ मंगलबार 25 अक्ट'बरनिफ्राय फिन बिग बसनि शुटिंआव फैगोन सलमान खाना मख'नो गोनांदि बिग बसजों लोगोसे सलमान खाननि फैनो गोनां गोदान सावथुन किसिका भाई किसिका जाननिबो शुटिंनि खामानिया आद्रा जानानै दं होनना मोनथिना मोन्दों प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मोदीआ मैया रजगर मेला मुंनि स्किमखौ बेखेवबाय स्किमनि बायदिब्ला मोदी बिथांनि सरकारा फैगौ 2023 मायथाइनि गेजेराव इन्डियानि 10 लाख सुबुंफोरनो सरकारि साख्रि होनो थाखाय थियारि खालामबाय 10 लाख साख्रिखौ UPSC आनजादनि गेजेरजों होगोन SSCनि गेजेरजों होगोन आरो रेलवे साख्रिनि गेजेरजों होनाय जागोन होननानै मिथिना मोननाय जादों 10 लाख सुबुंफोरनो सरकारि साख्रि होनो थाखाय मोदी सरकारा थांखि लाबाय बिटिआर सरकारनि बानजायनायजों खुंफुंजानाय इन्टार 6 शेड्युल प्रिमियार लीग 2022नि थामथि बान्थानि बादायलायनाया बाक्सा जिल्लानि मुसलपुर बाथौफुरियाव दिमा हासाव अट'नमास काउन्सिल आरो कार्बि आंलं अट'नमास काउन्सिलनि गेजेराव जानानै थाङो बे जोलुर बादायलायनायखौ बिटिआरनि गाहाय मावफुंगिरि प्रमद बर'आ बेखेवनानै होयो बेजों लोगोसेनो बिथाङा बुंथियोदि बड'लेण्ड हालामाव जोलुर गेलेनायखौ जौगाखांहोनो थाखाय मोनबा फुटबल एकाडेमि गायसंनो थाखाय थागथियारि जादों होननानै आरो बेनि थाखाय इन्डियान फुटबल एस'सिएशननि आफादगिरिजों सावरायगोन होननानै बुङो बेनि उनावनो बड'लेण्डनि क'क्राझार चिरां बाक्सा तामुलपुर आरो उदालगुरि जिल्लायावबो गायसंनो थि खालामगोन ISPL जोलुर बादायलायनाय खुंफुंनायजों सा सानजा रायजोनि 6थि फारिलाइ काउन्सिलफोरनि गेजेराव सोमोन्दोआ गोख्रों जालांगोन होननानैबो बुंथियो बिटिआरनि गाहाय मावफुंगिरि प्रमद बर'आ मख'नो गोनांदि मैयानि थामथि मासि बान्थानि बादायलायनायाव कार्बि आंलं अट'नमास काउन्सिला 3 गल आरो दिमा हासाव अट'नमास काउन्सिला 2 गल होनो हायो आरो बे ISPL जोलुर बादायलायनायाव थामथि मासिनि बान्थाखौ कार्बि आंलं अट'नमास काउन्सिला देरहासार जानो हायो